बेनिफ्राय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं दिनै आसामनिफ्राय ओंखारनाय गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनिफ्राय मैखोम रादाबफोरखौ फरायनानै होनो लादों। दिनैनि रादाब बिलाइफोराव सुखु दुखु गरम गुसु गासिबो रादाबानो दंजोबो। गिबियावनो आं फरायनो लादों बे सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइखौ। बेहाय गिबि रादाबानो जाबाय एबसुनि बानजायनायाव स्कुल कलेज सिबस्रांना सेनिटाइज खालामनाया जागायबाय। मैया एबसुआ बे हाबाफारिखौ लादों। नरेंद्र मोदीनि जे स्वच्छ भारत बेबो थाफानाय जादों, मानोना सिबनाय आरो सेनिटाइजेशन सावस्रिनि बेबो थादों। दा बिनि उनाव मोनसे रादाबा जाबाय नंगुबै केडारफोरा सोरखारि मदद खाबुनिफ्राय खोमाजायोब्ला फिन अरनबारियाव थांफिननो गोनां जागोन। अदालगुरियाव माथो होदों आगु NDFB फोरा। सोरबा खाबु मोनैनि गिनाय आरो मैखोमै बेहाय जों मिथिदों जे धीरेन बर'नि जे हान्जा, बे हान्जानि मानसिफोरा केडारफोरा गावसोरनि केडारफोरनि गासैबोनि मुंखौ सोरनिखौबा बे सरकारनि अनसुंथाइ मोननाय लिस्टियाव हाबाखै होननानै गिदों। बेखायनो बे लिस्टिखौ फोसावनो खावलायदों। जुदि सोरबा बिनिफ्राय बाहागो गोमानाङोब्ला बिसोर खुद्रिगोन आरो अरनबारियाव हाबफिननायनि हुमखि होदों। बिनि उनाव रादाबा जाबाय जे दिल्लीयाव रावना होदों आसामनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल। जों आसा खालामनो हायो जे बिथाङा सेन्ट्रेल मिनिस्ट्रियाव, केबिनेट मिनिस्ट्रि नङाबाबो सेन्ट्रेल मिनिस्ट्रियाव बिथाङा जायगा मोननो आसा दङ। उननि रादाब गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि बेरेखायै ठेकेदार सन्थाया दाय जाबसिनदों। बे रादाब। बेनिफ्राय रुपज्योति कुर्मीया कंग्रेस आरो MLA मासि नागारबाय। कंग्रेस हान्जानिफ्राय बियो गावनि सोद्रोमाथिखौ दानबाय, रिजिगनेशन होबाय आरो MLA सिटखौबो नागारबाय। बे सानसुमा खुंगुरा BTCनि जिल्ला बेंगिरिफोरनो गोहो होनाय बिथोनखौ बोखांना लाफिननो दाबि खालामदों। मैया सानसुमा खुंगुर बसुमतारिया बे हाबाफारिखौ लादों। माखासे संगठनफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जे BTRनि जि खुंनाय, बे खुंनायनि बाहागोआव बा खुंनायनि दायाव DCफोरखौबो, जिल्ला बेंगिरिफोरखौबो बिबान होफानायखौ बेखौ बोखांनानै लानांगौ होननानै बिथाङा दाबि खालामदों। बिनि उननि रादाबा जाबाय मिसिबथाब अखानि थाखाय भुटान नेपालाव दैबाना। जोबोद दैबाना जादों, हा खुरखादों आरो हा गिसिखादों। बिनि थाखाय नेपालावबो मानसि थैदों 60 आरो भुटानाव मानसि गोमादों, थैदोंबो आरो हाब्रां गिसिखादों। जोबोद दैबाना। बिनि उनाव जाबाय अनलाइन बेंकिंनि समाव गोरोन्थिखौ मावनानै खैफोदाव दा गोग्लै। अनलाइन बेंकिं गोबांनि मबाइलफोराव सोरबा बायगरफोरा बिदि माबा माबि फन हरलाबाय थायो, ATMनि नम्बर सोङो, बेनिफ्राय माबा HTTP बायदिसिना रोखोमनि नम्बर सोङो। बे बागै सांग्रां जानो थाखाय थोनदों। बे अनलाइन बेंकिंआ जेसे मोजां एसे खैफोद गोनांबो। बेनि उनाव
रादाब दङ जोंनि आखायाव बे जाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखंनि जि दिनैनि सुजुथाय बे सुजुथायाव दङ भारतारिफोरनि सोलोंथाइनि दालाइया भारताव मोजाङै साग्लोबनो हायाखैमोन बेखौ लानानै लिरदों। आरोबाव बिनि उनाव लिरदों सरासनस्रा गोजोनथाइजों सोमोन्दोखौ गोदै खालाम। बिनि उनाव रादाब दङ जे 10 रांनि थाखाय नांज्लायनानै सासे सुबुङा बुथार जादों। 10 रांल' बिनि थाखायनो नांलायदों आरो बुथार जादों। आरो रादाब मोनसेया जाबाय मा जे फावखुंगुर जन आब्राहामा बलिउडनि सासे एक्शनार फावखुंगुर महरै मिथिसार जानो हादों। कंगना रनौतखौ सारि गाननाय नुनो मोनदों आरो बिखौ गावनि बै महराव जोबोर समायनाबो नुनो मोनदों। इनिफ्राय रादाब मोनसेबाव सन्जय दत्तआ राजनैतिक मुलुगाव आगान होफिनगोन। बे जाबाय इंखं बड'लेण्ड सानसेयारि बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइनिफ्राय। दानिया जों लादों आखायाव दैखांनानै अग्रदूत रादाब बिलाइ। बेहाय जोबोद माबा गरम खबर दङ। बे जाबाय दानि देग्लाय बोसोरनि जि मेट्रिक होनो गोनां आरो हायार सेकेन्डारि फाइनाल होनो गोनां बे फरायसाफोरा जोबोद उसावादाव जादोंमोन, जोबोद उसुखुथुयै लामा नायगासिनो थादोंमोन जे परिखा माब्ला जागोन। नाथाय दा बे फाइनाल आनजादफोरा जानाय नंला। परिखा बातिल, जुलाइनि भितरत फलाफल 31 जुलाइनि गेजेरावनो रिजाल्टखौ होगोन होननानै बुंदों। आरो माबोरै होगोन बे जाबाय नम्बर मूल्यायन কৰিবলৈ আজি गठन उच्च स्तरीय समिति। आगोलाव जिफोर आनजाद जादोंमोन, टेस्ट जादों, इउनिट टेस्ट जादों, बेनिफ्राय हाफ यारलि एग्जाम जादों, बेफोरनि सायावनो बिजिरसंनानै बे रिजाल्टखौ होगोन। आरो बिनि थाखाय मोननै गोजौ थाखोनि कमिटि दादों। बे खोब मोजां जादों होननानै बुंजाया। गोबां मोजां फरायसाफोरा बेखौ बरायनो हायाखै। बिनि उनाव रादाब दङ सरकारे परिहद करिले पुनः ऋण नापाबो। सरकारा जुदि माइक्र' फाइनेन्सनि सोरनिबा दाहारखौ सुख'नानै होयोबा बे आरो उनाव दाहार मोनफिननाय नङा। तिनिथा शाखा ऋण रेहाय बेबस्था, मोनथाम रोखोमै दाहार रेहायनि राहा। शीघ्र राज्य प्रযোज्य हब माइक्र' फाइनेन्स नीति। गोख्रैनो जोंनि हादोरसायाव आसामाव प्रযোज्य जागोन माइक्र' फाइनेन्सनि गोदान नीति। घरे घरे जाबो नवारिबो एजेन्टफोरा न' थांनानै खारिफोर बुथुमनो हानाय नङा। मोनसे दुखुनांथाव रादाब, बे रादाबा जाबाय पाण्डुत पाहाड़ खही महिलार मृत्यु, पुत्र सह गुरुतर भावे आहत 3। गुवाहाटीनि पाण्डुआव हाजो सेराव दंमोन खोमा न'आ, जे हाजोनि हा गिसिखानानै बिनि न'आ, बे आइजोनि न'आ फबजादों आरो बेवहाय बे आइजोआ थैदों। बेनिफ्राय फिसाला आरो गुबुनफोर 3 मानसिया जोबोद गाज्रियै जोखोम जादों। बिनिफ्राय मोनसे रादाब दङ बिसरा पद नापाय नेतृत्वर मुंडपात करी कांग्रेस त्याग रूपज्योति कुर्मीया दैदेनगिरिफोरनि खर' सिननानै माने खर' सेंख्ला खालामनानै दुखु फोनांनानै आरो बे कांग्रेस दोलोखौ नागारबाय। आरो बिनि ओरै बुंदों साप्लिमेन्ट रादाबा जे 21 जुनाव गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव बियो बिजेपि दोलोआव जगदान खालामगोन। बिनिफ्राय
कंग्रेस दोलोआबो लोगो लोगोनो रुपज्योति कुर्मीखौ गावसिनि हान्जानिफ्राय बहिष्कार खालामबाय। बिनि उनाव दङ रादाब नतुन दिल्ली खनवाल केन्द्रीय मन्त्रित्व लाभा राखा बे खौ जोङो माबायाव फरायबाय रादाब माने बड'लेण्ड इंखंआव। बिनिफ्राय दङ जोंनि याव रादाब बे जाबाय जे বিগত 13 বছৰৰ সৰ্বাধিক হল জমা ধন 212% বৃদ্ধিৰে মুঠ জমা 20,000 কোটি টাকা। मानोना बियो बिराद माने मिनिथाव दुखुनांथाव। कर'ना काলত सुइस बेंकत जमा धन बृद्धि भारतीय रामदेवाबो बुंदोंमोन, पावाराव फैनायनि उनाव नरेंद्र मोदीआबो बुंदोंमोन, एसे आगानबो सुरदोंमोन भारतारिफोरनि सुइस बेंकआव दोननाय थाखाखौ लाबोफिननो होननानै। नाथाय लाबोफिननोथ' गरसेबो हायाखसै, रावखौबो फेलेमनो हायाखसै। दा मा जाखो, नैबे कर'नानि समाव सुइस बेंकआव भारतारिफोरनि थाखानि अनजिमाया बांसिनबायसो बेखौ बुंदों आरो। बेनिफ्राय ब्रिटेनत कभिडर तृतीय ढौर आरम्भनि एदिনত आक्राন্ত 11,000। इंलेन्डआव कभिडनि जि थामथि दोहौ बे दोहौआ जुरिबाय आरो सानसेयावनो 11,000 सुबुंफोरा बेजों गाग्लोबजादों। होमबा जोंहा जोबोद सांग्रां जानांगौ, गिनांगौ दङ। जों मास्क गाननांगौ आरो ससियेल डिस्टेन्सखौ रैखा खालामनांगौ। ओजोंहाय আমেরিকাৰে যুঁজলৈ সেনা সাজু হ'বলৈ নিৰ্দেশ কিমৰ। এই নৰ্থ কোৰিয়ানি শাসनगिरि किम जं उना आमेरिकाजों दावहा नांनो थाखाय गावनि सान्थ्रिफोरखौ थागथियारि जानो थिनदों। माबायदि गाज्रि रादाब बियो, बुहुमनि थाखाय बेफोरो मोजां नङा। 390 लोকক नकल प्रतिषेधक प्रदान करा 4 अभियुक्तक ग्रेप्तार। नकल प्रतिषेधक माने नंखाय फेक जी वैक्सीन कर'नानि बे कर'नानि नकल वैक्सीनखौ 390 मानसिनो सुदों बायगरफोरा आरो बे बायगरफोरनिनो 4खौ हमबाय। बेनिफ्राय এইবাৰ কেপিটেল কাণ্ডক লৈ ৰাষ্ট্ৰপতি বাইডেনক কটাক্ষ পুতিনৰ। बिनि उनाव फैदो বিশ্বৰ 29খন দেশত সন্ধান লাভ कर'ना नतुन प्रजाति लेमडार। कर'नानि गोदान जाथि मुङा लेमडा, बेखौ बुहुमनि 29 हादोराव मोननो हादों आरो बियो गिख्रंथाव। पुनर उत्तप्त गाजा इजरायली सेनार बमा बर्षण अब्याहत। आगोलाव 10 साननि जि दावहा, बे दावहाया थामिबायमोन इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव, गाजानि सायाव, गाजा स्ट्रिपनि सायाव। नाथाय बियो आरो दा जाफिनदों, मानोना हामासआ लायनो इजराइलाव रकेट गावहरबाय थादों। बिनि खिथेर हिसाबै दा गाजाया माबाया इजराइलाबो दावहा जुरिफिनदों। बे रादाब। बिनि उनाव दङ जोंनि आखायाव रादाब खेलाखौ लानानै, बे जाबाय इउर'र प्रि क्वार्टाराव बेलजियाम नेदारलेण्ड। इउर'नि प्रि क्वार्टाराव बेलजियाम आरो नेदारलेण्डआ मोगा-मोगि जागोन। बेनिफ्राय दङ खेलानिनो रादाब कपा आमेरिका बिधंखि रूप ब्राजिलर। कपा आमेरिकानि जि बादायलायनाय खेला, फुटबल खेला, बेहाय जोबोद गिख्रंथाव महर लादों ब्राजिला। रावबो फेजेननो हायाखै थारमाने। बे अग्रदूतनिफ्राय बे रादाबा गरम रादाब माखाखौ एसेखिनिखौनो फरायनानै खोनासंहोबाय। दानिया दङ जोंनि आखायाव
प्रतिदिन रादाब बिलाइ गोबां रादाबा एखेयानोसै थेवबो नैबे अभयकर हाईस्कुल शिक्षान्त उच्चतर माध्यमिक परीक्षा बातिल करेले राज्य सरकारा मैया आसु एबसु साहित्य सभाफोरजों रायलायनायनि उनाव बे थिरांथाखौ लाबाय जे मेट्रिक परीक्षा आरो हायर सेकेन्डारिनि 12 क्लासनि फाइनाल आनजादखौ बातिल खालामनाय जाथोंसै होननानै जे बिनि उनाव हरुहजा निर्मित कोविड हास्पाताल परिदर्शन राजनाथ सिंह मैया कोविड हस्पिटाल बानायनाय जे हरुहजाय स्टेडियाम बे कोविड हस्पिटालखौ नायबिजिरो बिनि उनाव दङ जे राजनाथ सिंह जोंनि भारतनि डिफेन्स मिनिस्टार बिथाङा जयन्त बरुवानि नखराव थांनानै बिथांजों रुजुरुमो बा मोजां मोनलायनाय सावरायो बिनि उनाव दङ स्वयं बनकर्मीर गुलिते काजिरङा प्राणगल बन्दजान मासे रयेल बेंगल टाइगार बियो काजिरङायाव सासे हाग्रानि मावथि फरेस्ट एमप्लयिजों गावथार जायो बिसोर बेंनांगौसो नाथाय गावथारदोंसो बे रादाबा ओंखारदों बेनिफ्राय मोनसे दङ रादाब बरपेटा रोडत हारर बिखाल सिन्डिकेट कृषकर मुर रामटांगन हदाय हारर अबाध मूल्य बृद्धि बरपेटा जिल्लानि बरपेटा रोडआव हासारनि बे केमिकेल हासार आरो सुपार इउरिया पटास बिनि बिराद सिन्डिकेट आरो दाम बारायदों बेफारिफोरा आरो बे दाम बारायनाया आबादारिफोरनि खर'आव थांगोनजों बुनानै होनाय जादों बे आरो सपा मूल्य दुगुन दरद बाजाराव बिक्री इउरिया हार जि प्रिन्टिं प्राइस थायो बे प्रिन्टिं प्राइसनिफ्राय 2 गुन बारायाव इउरिया हासारखौ फानदों बेफारिफोरा बे जोबोद गाज्रि जोंनि थाखाय आबादारिफोरनि थाखायल' नङा बे हादोरनि थाखायनो रायजोनि थाखायनो जोबोर गाज्रि खौरां गाज्रि खामानि बेनिफ्राय मोनसे रादाब दङ क'क्राझार कनिस्टेबलाव हत्या क्षतबिक्षत मृतदेह उद्धार सरायखला बे जे एपिबिएननि माबा दङ केम्प दङ बेहाय नि सासे कनिस्टेबलखौ लामायाव थैसाल्ला सेल्लि जानानै थैनानै थानाय नुदों सोरबा बेखौ फुथारनानै लामायावनो गालांदों आरो दा बराकत ड्राग्सर बिरुद्धे आरक्षीर अभियान बे ड्राग्स बे दानसे दाननैया बिनिनो दावराव बिनिनो गरम बै बराक भेलियाव ड्राग्स फानग्रा हमदों 30,000 टेब्लेट हह ड्राग्स व्यवसायी दम्पतिक ग्रेप्तार बिसि फिसाय सानै बिसोरो ड्राग्स फानग्रामोन ड्राग्स रोगानानै मानसिफोरनो होयो आरो बिसोर सानैखौबो हमदों दा बिनि उनाव मोनसे रादाब दङ बे जाबाय देशर प्रजुक्तिगत स्टार्टआपत गुरुत्व अति धन्यद्य भारतीय उद्योगपतिर जे इन्डियायावथ' स्टार्टआपखौ जोबोद गुरुत्व होदों जोबोद दाम होदों आरो बाहाय बाहागो लानो ओंखारदों शेयार खालामनो ओंखारदों भारतारि उद्योगपतिया इन्डास्ट्रियलिस्टा बियो ओरैबादि होनदों $30 बिलियन बिनियोग करिब धनकुबेरे बे माहाजोना बे धनकुबेरा $30 मिलियन सोसनगोन बे जे माबानिफ्राय जे प्रतिदिन रादाब बिलाइ बे रादाब बिलाइयाव माबाया एडिटोरियल
सम्पादकीय सुजुथाय बेयो म्यानमारनि सायाव ओंखारदों। जा माबानि रादाब बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइयाव मैया बे रादाबखौ होदों। बिनि उनाव जोङो थांनोसै गुबुन गांसे रादाब बिलाइयाव, बे जाबाय नियमिया बार्ता। नियमिया बार्तायाव दङ रादाबा गिबियावनो परीक्षा बातिल। बबे परीक्षा? बे मेट्रिक परीक्षा आरो हायर सेकेन्डारिनि फाइनाल परीक्षा बेखौ सोरखारा मैया एबसु आसु आरो गुबुन आफादफोरजों सावरायनायनि उनाव बातिल खालामबाय, केन्सेल खालामबाय। दुखुनांथाव रादाब। बिनि उनाव मोनसे रादाब जों गुजरातआव खोनादोंमोन, गुबुन हादोरावबो खोनादोंमोन, दैयाव कर'ना भाइरास हमनो मोनदों। दा जोङो गुबुनावसो खोनादोंमोन ना आसामावबो जों मोनबाय। गुवाहाटीत भरुलु नৈत धरा परिल कर'नार भाइरासर उपस्थिति। गुवाहाटीयाव भरुलुमुख होननाय मोनसे दैसा दङ, बिनि दैयावबो कर'ना भाइरास मोननो हादों। बिनिफ्राय गसाइगावनि मोनसे दुखुनांथाव रादाब, बलात्कार बलि हई युवतीर आत्महत्या। बेहाय दुखुनांथाव ओरैबायदि जे गोसो थोनाय सेंग्राजों ज' थानाय समावनो बा रायलायबाय थानाय समावनो गुन्दाफोर फैनानै गोसो थोनाय सेंग्राखौ बुग्लिनानै बिनि गोसो थोनाय सिख्लाखौ जिनाहारि खालामलाङो आरो बे दुखुआवनो सिख्लाया गावखौ फोथारनानै सिथारनानै लायो, सुइसाइड खालामो। बेनिफ्राय मोनसे जाबाय दैनिक 3 लाख ভ্যাকসিন প্রদানের নির্দেশ মুখ্যমন্ত্রী ডক্টর শর্মার। मैयानि रादाबाव दंमोन 1 लाख, दिनै आरो जों मोनबाय 3 लाख जोंनि हादोरसानि मानसिफोरनो भेक्सिन होनो जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन। दा जाफुंगोन ना जाफुङा जोङो नेबाय थानोसै। बिनि उनाव दङ मोनसे रादाब, मेघालयत 5000तকৈ অধিক শিশু কোভিডত আক্রান্ত, মৃত্যু 17 জনৰ। मेघालय रायजोआव, मेघालय हादोरसायाव 5000निख्रुइबो बांसिन उन्दै गथ'फोरा कर'ना भाइरासजों गाग्लोबजादों आरो बिनि मादाव 19 थैबायबो। बे दुखुनांथाव। बिनि उनाव फैबाय देशजुरि 1 लाख कोविड योद्धाक प्रशिक्षित करि साजु करि तोला हब नरेंद्र मोदी। भारतनि गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदीआ बुंदों जे सारा देशावनो 1 लाख जि डाक्टर, नार्स आरो गुबुन सावस्रि बिफाननि मावथि बा पार्मानेन्ट नङाबाबो दान्दिसेनि थाखाय कोविडनि समाव साख्रि मावनाय बिसोरखौ ट्रेनिं होगोन जाहाथे मोजाङै फाहामनो हायो मानसिफोरखौ। बे नियमिया बार्तानिफ्राय बेनो। बिनि उनाव फैदिनि जोङो माबायाव आमार अखम रादाब बिलाइयाव। आमार अखम रादाब बिलाइयाव दङ बे एखे रादाब, बे परीक्षा खुङि, परीक्षा बातिल खालामनाय, आनजाद बातिल खालामनाय। दीर्घ हहका पिछलार पाছত मेट्रिक उच्चतर माध्यमिक बातिल घोषणा, नपता परीक्षार फलाफल 31 जुलाइर पूर्वे। आगोलावनो गोनो गोथो खालामबाय थादोंमोन, परीक्षा जागोन, माब्ला जागोन बिनि थिरांथा गैया। दा आरो मैयानि मोनसे मेलनि उनाव आसाम सरकारा मा फोसावबाय, मा सिद्धांत लाबाय जे मेट्रिक परीक्षा आरो हायर सेकेन्डारिनि फाइनाल आनजादखौ खुंनाय जानाय नंलिया, बेखौ बातिल खालामबाय, केन्सेल खालामबाय। आरो आगोलनि जे टेस्टफोरनि आनजादफोरनि सायाव सोनारनानै रिजाल्ट बानायगोन आरो बे रिजाल्टआ फैगौ 31 जुलाइनि सिगांनो फोसावजागोन। बेनिफ्राय मोनसे रादाब, राजनैतिक प्रतिश्रुतिरखे आसिल सरकारि নহয়।
ऋण रेहाय परा रेहाय बिसारिले मुख्यमंत्री हिमन्तय जोंनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माइक्र' फाइनेन्सनि दाहारफोरखौ रेहाय होगोन होननानै बुंदोंमोनब्लाबो बे नंगुबै नङामोन। बे मोनसे राजखान्थि आरो जे बिसायख'थिनि बे माबाल'सोमोन, रादायल'सोमोन, मोगथां नङा बियो आरो सोरखारिबो नङा बिदि बुंदों। बिनि उनाव दङ 17 जिल्लात आश्रयहीन दरिद्रर नैक्ष आश्रय गृह। जोंनि देशाव गोबां न' गैजारोङि मानसि दङ आरो सोरबा बहाबा थांबाय थानायाव लामायावनो बहा थानो बहा मानो जायो। बिसोरनि थाखाय मा बेफोरबादि मानसिनि थाखाय न' गैजारोङि मानसिनि गरिब मानसिनि थाखाय मोनायाव जिरायनो थाखाय आश्रय गृह बा थाद'बादा रैखाथि बादा लुगोन गासै 17 जिल्लायाव। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ गुवाहाटी विश्वविद्यालय केलेंकारि हाइकर्टत गसर। बे खहा जाग्रा फरायसाफोरा आरो बिमा बिफाफोरा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बेरेखायै हाइकर्टआव गुवाहाटी हाइकर्टआव केस होदों। बे जाबाय मा बे जे इउजिसिनि मदद मोननांगौ डिस्टेंस लार्निं एजुकेशना इउजिसिनि मदद माबा पारमिशन मोननांगौ, नाथाय बेखौ मोना हलासिनो मोनसे समनि गुवाहाटी इउनिभार्सिटिनि डिस्टेंस लार्निंनि बिबानगिरि अबसरप्राप्त न्यायाधीश सासेया गोबां आयदा गासै 21 साबजेक्टआव मा खालामदोंमोन बे डिस्टेंस लार्निंनि आनजाद खुंदोंमोन। फरायसाफोरखौ माबा होदोंमोन, फर्म फिलआप खालामहोदोंमोन आरो थाखा खामायदोंमोन बेसेबा कौटि थाखा। नाथाय फरायसाफोरा दा जेबो मुलाम्फा जायाखिसै। बिनि उनाव फैदो आगधनलै ड्राग যোগান নধরার বাবে ইটাখলাত ঘটিছিল হত্যাকাণ্ড। ইটাখলা होननाय जायगायाव मोनसे माबा फुथारनाय सिथारनाय खामानि जादोंमोन, गाज्रि जाथाय जादोंमोन। सतिया जायगा सतियानि सन्जीब शइकियाखौ बिदि बुथारनाय जायो। बे जाबाय आगधनलै ड्राग যোগান নধরার বাবে बियो एडभान्स थाखा लादों ड्राग होनो होननानै, नाथाय ड्रागखौ होनो हायाखै। बिनि दायाव उतखार जादों। हाथिगाव उतखार रेलर टिकेटर भुवा एजेन्सि। बे जे एर'प्लेननि टिकेट आरो रेलनि टिकेट इलेक्ट्रनिक्सआव फानो, बे फानग्राफोरखौ बारा फोथायजोबनो हाया। दा गुवाहाटीनि हाथिगावआव बिदि भुवा एजेन्सि नकल एजेन्सि फानदोंमोन आरो बेखौ हमनो हादों। एजने ग्रेप्टार रेलर टिकेट सह आरो माखासे आपत्तिजनक नथिपत्र। दा मोनसे मोजां रादाब अखम सन्तानालय आमेरिकार शैक्षिक बटा आसनिर स्वीकृति। आरिस बरबरुवा होननाय सासे फरायसा आमेरिकायाव फरायो। बियो जोबोद मोजां रिजाल्ट खालामनायलाय आमेरिकानि प्रेसिडेन्टनि मोनसे बान्था आवथायनो हादों। मुङा आरिस बरबरुवा। बिनि उनाव इन्डोनेशियात अभिनव अफार कर'नार भेक्सिन ललै मुर्गि उपहार। এই যে जोंना लटारिफोराव सोरखिफोराव बे खेलायाव माबा जायो जे फैसा होला मा होयो, साबोन होयो, दाउ होयो, हांसो होयो। नैबे इन्डोनेशिया सरकाराबो मोनसे गोमोथाव अफार होदों। जायफोर इन्डोनेशियानि थागिरिफ्रा कर'नानि भेक्सिन लागोन बिसोरनो दाउनि बान्था, दाउ मोनगोन आरो बिसोरो। दा दाउनि आसायावथ' लानो हागौ माबाखौ भेक्सिनखौ बे जादों। बिनि उनाव फैदो जोंनि आखायाव दङ
गांसे इंराजि रादाब बिलाइ नायलु जालै इंराजि रादाब बिलाइ दा सेन्टिनेल बे हाय मा लिरदों टू चाइल्ड नॉन मैंडेटरी फॉर सिलेक्शन ऑफ बेनिफिशियारिज आसामाव बेखौ फोसावनाय जादों जे सानै गथ'नि बारा जाय बिजिरसाया जाय मानसिया सानैनि बारा गथ' खांगोन बिसोरनो सोरखारि जेबो मुलाम्फा होनाय जानाय नङा नैबेनो टू चाइल्ड नॉन मैंडेटरी फॉर सिलेक्शन ऑफ बेनिफिशियारिज सानैल' गथ' खांनायफोरासो सरकारनि बेनिफिशियारि जानो हागोन मुलाम्फा मोनगोन सहाय मोनगोन बे खोथाखौ बुंदों बहायबो HSLC HS आनजाद केन्सेलनि रादाब दङ बिनिफ्राय मोनसे रादाब दङ PG फाइनल मेडिकल एग्जाम्स SC डिक्लाइन्स टू पोस्टपोन कैंसेल जों आसामनिया मेट्रिक परीक्षा आरो हायर सेकेन्डारि परीक्षाखौ कैंसेल खालामदों नाथाय सुप्रीम कोर्टआ पोस्ट ग्रेजुएट फाइनल मेडिकल एग्जामफोरखौ खुंनांगौ होननानैसो बिथोन होदों बे PG फाइनल मेडिकल एग्जाम्सफोरा आफादा माबा बे आनजादफोरखौ फाइनल आनजादफोरखौ नैबे मेट्रिक आनजादफोर CBSE नि बे आनजादफोरखौ कैंसेल खालामनाय बादि कैंसेल खालामनो खावलायदोंमोन नाथाय सुप्रीम कोर्टआ बेखौ माबा पोस्टपोन कैंसेल खालामनाय जानाय नङा होननानैसो उल्था बुंदों परीक्षाखौ खुंथारनांगोन नङाबा ओइ नंखाय बाखाय मानसिफ्राबो डाक्टार जानो हागोन नैबेखौ गिनांगौ दं आरो बिनि उनाव जोंनि आखायाव दङ रादाब मोनसे बे जाबाय मोनसे रादाब दङ बे जाबाय जिअग्राफिकल इंडिकेशन टेग ऑन एग्रो हर्टिकल्चर प्रोड्यूसर्स ऑफ नॉर्थ ईस्ट इनिफ्राय मोनसे रादाब दङ ए हेवी टैक्स ऑन दी एल्डारलि बे थिग जायाखै आरो माने बैसो जानाय मानसिफोरनि सायाव टैक्स जाबसिननाय बे बिनि उनाव रादाब दङ जोंनि आखायाव रादाब दङ मोनसे नेइमार इंस्पायर्स ब्राजिल नेइमार होननाय गेलेग्राया ब्राजिलखौ थुलुंगा होदों ते सेन्टिनेल रादाबनिफ्राय रादाब बिलाइनिफ्राय दिनैनि रादाबखौ एसेखिनिखौनो फरायबाय बिनिफ्राय जोंनि आखायाव दङ दा नायलु जाल' गांसेल' बांला पेपार बांला रावनि पेपार जुग संख बेहाय होदों अधिक सन्ताने मिलबे ना सरकारि सुबिदा दहाय सेन्टिनेलाव फरायनाया सानै गथ'नि बारा गथ' खांनायफ्रा गथ' गोनांफ्रा माने सरकारि सुबिदा मोननाय नङा बेहाय बांलायाव होनदों अधिक सन्ताने मिलबे ना सरकारि सुबिदा बे राज्य लागू হচ্ছে जनसंख्या नीति जोंनि हादोरसायाव मा जनसंख्या जि नीति बेयो बाहाय जानो हमबाय बिनि उनाव दङ काश्मीरनि जल्पना दभालार संगे शाही बैठक जम्मू काश्मीरखौ लानानै माबा माबि खोथा बुंबाय थायो दा मोनसे माबादों बेखौ जम्मू काश्मीरखौ फिर राज्योनि माबा होफिननाय स्टेटास होफिननाय दा बेफोरखौ लानानैनो सावरायदों मोनसे रादाब नीति आयोगेर हुसके असमेर पारफरमेंस उन्नति दाबी मुख्यमंत्री जोंनि गिबि मन्त्री डक्टर महन्तआ नीति आयोगाव आसामनि जे आसामनि पारफरमेंसआ नीति आयोगनि बादिब्ला जोबोद दावगानायसो गाज्रि नङा बे खोथाखौ बुंदों आरो बिनि उनाव दङ प्रयात असमेर बक्सार महेन्द्र बर'
महेन्द्र बर' होननाय सासे बक्सार दंमोन आसामाव बिथाङा दाखालि रुंसारि जालांबाय थैलांबाय दुखुनांथाव बियो बिनि उनाव रादाब मोनसे दङ टकिअ अलिम्पिकेर जन्य भारतेर पुरुष और महिला हकी दल घोषित टकिअ अलिम्पिकआव गेलेनो थाखाय हौवा आरो हिन्जावफोरनि हकी दोलोनि मुंखौ फोसावनाय जाबाय बेनो जुग संघनिफ्रायबो बेखिनियानो बिनि उनाव दङ जोंनि आखायाव अखमिया खबर बे अखमिया खबर रादाब बिलाइयाव रादाबा दङ बे आनजाद बातिलानो बिनिफ्राय दुटातके अधिक सन्तान बे सानै गथ'नि बारा गथ' खांग्रा बिमा बिफाफोरा सरकारि सुबिदा मोननाय नङा बेखौ होनदों बेनिफ्राय मोनसेया बै बरपेटा रडनि हासारनि जि कालाबाजार बे रादाबखौ होदों भारत बृहत कलाबाजार 38टा व्यवसायिक प्रतिष्ठानव सकस बेहाय सारा आसामाव जागोन गासै 38 दखान बा हासार दखानफोरखौ बन्द खालामबाय आरो सकस होनो अर्डार होदों बिनिफ्राय बनकर्मीर गुलित काजिरङा ढेकियापटिया बाघर मृत्यु बनकर्मीनि फरेस्टनि मावथिनि आखायावनो काजिरङा हाग्रामायाव मासे ढेकियापटिया मुसा एबा रयेल बेंगल टाइगारनि जिउ जोबनाय बेनिफ्राय अखमिया खबरनिफ्राय रादाबा बेखिनियानोसै बिनिफ्राय दैनिक अखम दङ दैनिक अखम नैबे दैनिक अखम रादाब बिलाइ बिनिफ्रायबो मोननैसो रादाबा बे गोबां रादाबानो एखे बे परीक्षा बातिल खालामनाय आरि नाथाय मोनसे रादाब दङ बाइडेन बोरिस जनसनक पिस पेलाले आमेरिकानि हादोरगिरि जो बाइडेन आरो इंलेन्डनि बोरिस जनसनखौ फेजेननानै जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो सुबुं मोजां मोनजानाय नेता महरै गनायजादों बे गनायथि मोनदों आरो बे ठिकादारि प्रतिष्ठान गाफिलति आरो एपीजीसी एलर एमडीर कार्यदक्षताक लई प्रश्न 13 বছরে उत्पादन कम নহল 547 কোটি टकिया नामरूप रिप्लेसमेंट पावर प्रोजेक्ट नामरूपनि जे हासार कारखाना बे हासार कारखानाया दा थैनो ओंखारदों बिनि थाखाय दायनिगिरि जादों सोरबा अफिसार आरो ठिकादारफोर बे मोनसे रिप्लेसमेंट खामानि दंमोन बेसेबां कोटी टाकानि 547 कोटी टाकानि रिप्लेसमेंट पावर प्रोजेक्ट बे जाफुङाखै आरो बे जाफुङैनि थाखायनो दिनै बे हासार माबाया थैनो ओंखारदों बिनिफ्राय जोंनि आखायाव दङ रादाब अस्तित्वर संकटत अभयपुर संरक्षित बनांचल अभयपुर संरक्षित अभयपुर होननाय मोनसे रिजार्व फरेस्ट दङ बे जोबस्रांनायनि लामायाव होनदों आरो बेनि थाखाय दायनिगिरिया जाबाय नागालेण्ड सरकारनि जे गाज्रि हाबाफारि खहा गोनां हाबाफारि नागालेण्ड सरकारा अर्थ साहाय्यत निर्माण चलि थका पथे ध्वंस करिब जैव बैचित्र बिसोरो बे हाग्रानि गेजेरजों मा लामा बानायदों नागालेण्ड सरकारनि थाखा लानानै बेनो अभयपुर जे रिजार्व फरेस्ट बेखौ जोबस्रां होसिगोन फोजोबसिगोन होननानै गिख्रंनाय लाबोदों बे दा जोबथारनायाव गांसेल'सै बे जाबाय दैनिक अखम बे दैनिक अखमावबो बे एखे रादाबफोरानो दङ अब्लाबो फरायनि सकले ऋण रेहाय नापाय जोंनि गिबि मन्त्रि महन्त डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमा जे गासैबो मानसियानो
माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ रेहाय मोननाय नङा। बे ओजों फारसे बिनि बेरेखायै कलात केसुआलै ऋणग्रस्त बिक्षोभ खस'आव गथ' लानानै गथ' बामनानै बिमाफोरा ऋण रेहायनि दाबि खालामदों राजा लामायाव ओंखारनानै। बेनिफ्राय मोनसे दाबा नियन्त्रणक লৈ আশাবাদী চিকিৎসা বিশেষজ্ঞ অক্টোবৰত ভাৰতত করোনার তৃতীয় ঢৌৰ সংখ্যা। फैगौ अक्ट'बर दानाव जोंनि भारतआवबो कर'ना भाइरासनि थामथि दोहौआ नांनो हागौ। बेनि थाखाय सांग्रां जानो थिनदों आरो जे सावस्रि बिफाननि स्पेसियेलिस्टफोर बिथांमोना आसा खालामदों जे बेखौ भारतआव दबथायनो हागोन। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ जे स्ल'भाकियार बिरुद्धे सुइडेनर जय। विश्व टेस्ट चेम्पियनशिपर फाइनेलर बरखुनर बिघिनि अखा हादों बिरादनो आरो बे विश्व टेस्ट चेम्पियननि बे मेचफोरा जोबोद माबा जादों आरो गाज्रि हालोदाव गोग्लैदों। नेदारलेण्डसआ नकआउटलै बेखौ होदों। 1 लाख साकरि क्रीडाबिदर भाग्यत किमान नोंखौ बयबो साख्रि आसा खालामो। जोंनि गोबाङानो माने मोजां गेलेयो नाथाय खाफाल मोनदा जायो सरकारि साख्रिफोरखौ मोननो हाया। दाखालिसो साहा बागाननि सासे आइजो नगाव जिल्लानि कलियाबरनि बे आइजोआ दा माने दाउ बेदरसो फानग्रा जाबाय एसे मोजां गेलेग्राया। बे आरो जे दिनैनि जि रादाब फरायनाय बे रादाब बिलाइ आसामनि लिडिं रादाब बिलाइफोरनिफ्राय जि मैखोम रादाब फरायनाय बे रादाब फरायनायखौ एसेखिनियाव फोजोबबाय। आं नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमफिनबाय आरो बिदाय लाबाय।